पर्बतजरानि काजिगाव एस&बि स्टेडियामनि गेलेग्रा फोथाराव देग्लाय बोसोरनि आसाम स्टेट प्रिमियार लीग ASPL आ 5 नबेम्बर खालारनिफ्राय खुंफुंजागोन। इं 2023 मायथाइनि आसाम स्टेट प्रिमियार लीग ASPL जोलुर बादायलायनाया गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे फैगौ 5 नबेम्बर खालारनिफ्राय पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव एस&बि स्टेडियामनि गेवलां गेलेग्रा फोथारावबो खुंफुंजागोन। बे जोलुर बादायलायनाया पर्बतजरानि एस&बि स्टेडियामनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 5 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 28 नबेम्बरसिम गासै मोन 7 गेलेनाया खुंफुंजागोन आरो गिबि गेलेनाया जागोन खोरोमदाव FC आरो 11 स्टार FC जों जागोन। बेनिखायनो पर्बतजरा ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे गेलेनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादनि सोद्रोमाफोरा। पर्बतजरानि काजिगाव एस&बि स्टेडियामनि गेलेग्रा फोथाराव देग्लाय बोसोरनि आसाम स्टेट प्रिमियार लीग ASPL आ 5 नबेम्बर खालारनिफ्राय खुंफुंजागोन। इं 2023 मायथाइनि आसाम स्टेट प्रिमियार लीग ASPL जोलुर बादायलायनाया गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे फैगौ 5 नबेम्बर खालारनिफ्राय पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव एस&बि स्टेडियामनि गेवलां गेलेग्रा फोथारावबो खुंफुंजागोन। बे जोलुर बादायलायनाया पर्बतजरानि एस&बि स्टेडियामनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 5 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 28 नबेम्बरसिम गासै मोन 7 गेलेनाया खुंफुंजागोन आरो गिबि गेलेनाया जागोन खोरोमदाव FC आरो 11 स्टार FC जों जागोन। बेनिखायनो पर्बतजरा ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे गेलेनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादनि सोद्रोमाफोरा।